नै लोगोफोर हाबा जानो नागिरदों जियाबारि गलाय जियाबारि आरोना माखासे इयाव थांग्रोबाय गारि रिजार्भ लाना होदों दा नायलांबाय थादों जायगा गैला जायगा गैयाबा थांफिनसै थांफिनसै बेयाव जाहैसै हाबायाव थांग्रा ना उसुं उसुं हाबायाव थांग्राफ्रानो लोगोफोर ओमफ्राय बे जिसुआ माजों थांगोन इलाय बायदिसो थांगोन दां वासिमरा थांबाय आरोना लोगो थांगासिनो सुलायबावनोसै सुनोसै आरो आलासि नालाय आलासिफोरजों गोजोननाय लादों आरोना मा गामियावलै दैफांनि सायाव दैफां सायाव दलबारि सोङाबो लोङो होननानैबो गैयालै सोंबो सोंला गैया बेयाव जों ओंखाम जासिगोन आरोना ओंखाम जाखांनानै रेस्ट लादों आरोना लोगोसेनो ओमफ्राय बिदाय लालांखासिगोनबो बेजोंनो लोगोसे नायलांबाय थादों सिख्लानि बिफाया बेयावहाय फार्स्ट निमन्त्रखौ होग्रोबाय आरोना बिया बुजायनांगौ नालाय नोंसोर बुजायखानोसैबो नङा होमबा गावनि खानजों आङो बेनिफ्राय फैसानि मालाखौ गाननाय जाबाय फैसानि मालाखौ जेरै आं नोंनो आखाइ हमनानै होनो थाखाय आं नुजाफिननाय जाबाय जेरै आंनि आखाइ हमनानै
Ay आलासि सिनायदों हिनजाव गोदान हौवा गोदाननाव बिदाय लाबाय आरो ना गावनि